guys, ani goदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आरो गोसो गोथारै। नै दा फिसा जादों फिथा क'क्राझाराव बल खेला नायफैदों। ओंखाम उखैनानै फिथा जादोंनो। Asalnya nggak orang kamu kerja mana sih? Baca nih ya. Ger macam dengar hiu now lah baik. Apa jina? Oh biji ba? Lagu warna yang mana ada video ko? Oi, tasar, mas le जायगा yang gila ujire mana udah? जायगाखौनो मोनासै गोजौ गाखोनो जायगायानो गैला फिसल' जाजोबबाय बोरै बोरै बेरायफैखोनो भारतीय खेल साहा फारसे जोंना केमेरामेन दङ लाइभ होगासिनो दङ बाव थानायफ्रा बयबो ओंखारजोबनांगौ औवाया एसे मावदों गोजौआव गंनै केमेरा दं जोंनि प्रग्रामखौ लाइभ होगासिनो दं बिसोरो बेनिखायनो ओंखारनांगौ गाहायाव थानायफ्रा Terus